समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबायल' थासै नोंखौनो साननानै आं मा गोरोन्थि मावफ्लांखो नोंनि सायाव साननाय बे मिजिंआबो सिमांल' हेलौ लोगोफोर भिडिअ खालामफैलायबाय आंना मबाइल गाज्रि जानायखाय भिडिअ खालामनो मोनथ'वाखैमोन ओमफ्राय दिनै खालामफैबाय आरो ओमफ्राय दिनैनिफ्राय स्टार्ट खालामफिनसै भिडिअखौ आपल'ड खालामबाय थानोसै आंनि इउटिउब चेनेलाव ओमफ्राय जायहा मोजां मोनो लाइक साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनो।